जों दिनै बे नाग्रिजुलि बे गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसननि गिबि मावफुं आफाद खुंदोंमोन आरो बे खुंनायनि गेजेरजों जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनो ओंखारदों। जोंफोरो 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइनि गेजेराव जाय बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनायाव जोङो आबसु, भलन्टियार फर्स आरो गोबां बर' माहारि आफादफोरा बेयाव बाहागो लादोंमोन। बे बाहागो लानाय गासै माहारियारि आफादफोरखौ जौथुयै जथुमनानै जों बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसनखौ जों गायसननाय जादों। आरो बिनि गाहाय थांखियानो जाहैबाय जों बे बिटिआर एकर्डखौ जोङो बरायो। बे बरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो जाफुंनायखौ जों लुबैयो आरो बे जाफुंनायावबो जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसननि माबा मोनसे मावनांगौ बिबान दङ होननानै जों सानो आरो बे बिबानखौनो मावफुंनो थाखाय दिनैनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसनखौ जोङो दाफुंनाय जादों। नोजोरा जाहैबाय बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनाय आरो बियो मोगथाङाव जाफुङोब्ला थारैनो जोंनि बै समाव बर'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय थांखिजों बर' माहारिखौ दाफुंनो, गेरेमसा हारि दाफुंनो सानदोंमोन, बे गेरेमसा माहारि दाफुंनाय थांखिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफुंगोन होननानै जों सानो। जोङो बे समाव बै समनि जाय दावहारु लोगोफोर दोङो बिथांमोनखौ जों आं दिनैनि बे प्रेस मिलनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो खावलायनाय बा आपिल खालामनो नागिरदों। बिथाङा ग्रेटेड बर' माहारि दाफुंनायनि गेरेमसा बर' हारिनि सार्थआव बिथांमोना जाय जाय आफादावनो दा थाथोंमोन गासैखौबो नागारनानै दिनैनि बे प्रेस मिलनि गेजेरजों आङो आपिल खालामदों, बिथाङा बिटिआर एकर्डखौ सापर्ट खालामनांगौ आरो इउपिपिएल हान्जाखौनो देरहाहोनायनि थाखाय बिथांमोना थांखि लानांगौ। आं बे आफादनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ जोंनि बे गुबै दावहारु जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसन बेयाव जोंजों लोगो लाफायनायखौ जों लुबैदों। 17 बोसोर नङा, बे जों 27 बोसोर, 27 बोसोर बे हाग्रामा माहारिनि, हाग्रामा महिलारिनि सरकाराव जोंनि थाखाय मोनसे जेबो स्किम गैयामोन। आरो ओरैबायदि दुखुनांथावना बिटिआर बिटिसि एकर्ड जानायनि उनावबो जों बे एक्स वार्कारफोरनि थाखाय जों जायफोरा बर' जाथिखौ फाउन्डेसनखौ गायसनदोंमोन बेनि थाखाय बे हाग्रामानि आरो हाग्रामानि लोगो दोलोफोरा मोनसेबो जोंनि थाखाय स्किम लाबोनो हायासै, जायनि थाखाय जों दिनै मोनसे प्रेसारनि थाखाय मुलि बायनो जोंनि आखायाव फैसा गैया, बिपिनि थाखाय मुलि बायनो जोंनि आखायाव फैसा गैया, न' बाङा बायजोबदों आरो जोंनि गथ' गथायखौ फोरोंहोनो थाखाय जोङो मोजां स्कुल इनस्टिटिउटआव जों सोनो हायाखै। बे थारैनो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना, लाजिनांथावना आरो जों बेखौ दिक्षा होदों जोंनि बे दिनैनि बे अर्गानाइजेसननि गेजेरजों। जों सानो बे फैबाय थानाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों आरो बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि गेजेरजों जाय गुड गभर्नमेन्ट फैगोन, कल्याणगामि सरकार, बे कल्याणगामि सरकारा जोंनि थाखाय सिन्था खालामगोन आरो बिथांमोना बिथांमोननि बाजेटनि गेजेरजों बिथांमोननि बिटिआर सेसननि गेजेरजों जोंनि थाखाय मोनसे मोजां मोजां स्किमफोरखौ लानानै फैगोन आरो जोंफोर गासै जाय बै समायनि जाय दावहारि लोगोफोर बिथांमोना थांना थानायनि राहाखौ मोनगोन होननानै दिनैनि थारिखआव बेयो रोखा जाबाय। दिनैनि तारिखाव माखासे बर'नि दैदेनगिरिफोर जेरै हाग्रामा महिलारि, सानसुमा खुंगुर बैसुमतारी, अनजालि दैमारिमोन बायदिया बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबां गुलाय गुजाय बर' समाजाव खालामगासिनो, जायनि जाहोनाव बिटिआरआव जेबो गैया होनना बुंगासिनो दं बिसोरो। दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बे गासैबो बाथ्राया बिथांमोननि राजनितिकनि मुलाम्फानि थाखाय खालामदों। आं फोथायो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि, अनजुलि बायद' आरो सानसुमा आदामोना बे खोथाखौ रोखायै मिथिगौ जे बिथांमोनानो सानसे समाव 92 साताराब डिमान्ड उपेन्द्र ब्रह्म बै समाव आबसुनि डिमान्ड दंमोन, बे डिमान्डखौ सानसुमा आदायानो बानायदोंमोन आरो बे 92 डिमान्डनि गेजेरावनो नैबे बिटिआर एकर्डआबो जानानै फैदों होननानै आं फोथायो। आरो बे डिमान्डनि गेजेरजोंनो बे बर' हारिया बुहुमनि गेजेराव मोनसे हारि हिसाबै आरो गेरेमसा जाथि हिसाबै फसंथायनो हागोन होननानै बे बिटिआर एकर्डआ जों फोथायो आरो बे मोनसे बर' जाथिनि थाखाय थांना थानायनि मोनसेल' लामा होननानै आं फोथायो। गोबां आं बिथांखौ लासिं सिं होनो थाखाय गोसो गैया, नाथाय बिथाङा जोंनि नेक्स्ट जोलैफोरखौ जाय गोदानै ओंखारबोनाय नेक्स्ट जोलै बिथांमोननि मान सनमाननि खोथाखौ बाद हो, बिथांमोननि उदैनि ओंखामखौबो जानो थाखाय बिथाङा बे गथ'फोरनि उदैयाव खिबुआव जोनानै हरदों। आथिंजों जोदों बै सेंग्राफोरखौ। मानो बिथाङा फिसौ मोननाय सासे मानसि जाबाय आरो बिथाङा गावनि गथ' गावनि फिसौनि थाखाय मोजां मोजां MLA मोजां मोजां हमस्थिफोरखौ थिनानै होनांगौमोन। नाथाय दाबो बिथाङा MLA MP जानो थाखाय गावनि जागानि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे लाजि नांथावथाव मोनसे खोथा। आरो आदाया जुदि खोनादोंबा बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। जों दायो गासै आन्सलिकनिफ्राय रिपर्टखौ जों कालेकसन खालामनो हायाखै। बे अनुमानिक भाবে 4,000निफ्राय 5,000 4,000 to 5,000 जों वार्कार जोंनि गेजेराव दं होननानै जों फोथायदों। नोंथांमोना दिनैनि तारिखाव UPPL खौ सापर्ट खालामनायनि खोथा बुंदों, अब्ला माबायदि नोंथांमोना खामानि मावगोन होनना सानो नैबे समाव? जोङो बे UPPL खौ सापर्ट खालामनायनि 1 नम्बर खारना जाहैबाय जोङो जोंनि अर्गानाइजेसनाव जायफोर जोंनि मावथिफोर दङ जों बिथांमोननि दूर दूर न' न' थांनानै जों बिथांमोनखौ जों बुजायदों। जों जुदि मानसि हिसाबै थांना थानो लुबैदोंब्ला, सुबुं हिसाबै थांना थानो लुबैदोंब्ला जों मान सनमान लानानै थांनानै थानांगोन। जोंनि गेजेराव जों मोनसे लानानै फैनांगोन, जों फ्रिडम फाइटार सार्टिफिकेट जों मोननांगोन। आरो बे फ्रिडम फाइटार जों मान बे सनमान बा बे जोंनो थांना थानायनि लामाखौ फैबाय थानाय बे गुड गभर्नमेन्ट बा UPPL नि जुदि सरकार दायोब्ला बे सरकारनि जेरैसो सम्भरपर जागोन होननानै जों फोथायो। 100नि एसे सायाव माने बिथांनि लाइफ जिबनखौ बिथांनि थांना थानाय लामाखौ बिथांनि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बिथांनि जिथु डेडिकेसन, सासे मानसिया मोजां लिडार जानोबा डेडिकेसन नांगौ, बिथांनि डेडिकेसनखौ जों फोथायो। बिथांखौ जों हाजारबार नमस्कार खालामो। थारैनो बर' हारियाल' नङा आरो जोंनि आसामनि गासै हारि हारिमाफोरा बिथांनि गेजेरजों मोनसे थांना थानायनि आरो मान सनमानखौ लानानै थांनायनि मोनसे लामाखौ मोनगोन होननानै जों प्रमद बर'जों लोगोसे बिथांनि गासै टिमखौ बिथांनि मेकानिजमखौ जों फोथायो। बे जोंनि बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सियेसना, मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सियेसना फैगोन समफ्राव जे बुस्थुआ डेभेलप जायाखै सिगांनि गभर्नमेन्टनि समाव बेखौ जों नोजोर बोनानैहाय जों मावफुंनो हास्थायगोन। सि बायनाय फाननाया एभ्रि इलेकसन बेयाव माखासे मिसुलिया थायो। बे मिसुलियाफोरखौ नोंथांमोना हमथानोबो हाखाया। बिसोरो दालाल सिस्टेमै भट जेब्ला भट जायो अब्ला समावहाय बिसोरो मिसुलिया जानानै गावखौनो गाव फाननो, गावखौ फाननो, बोसोरबानि थाखाय बिसोर फाननो, आरो बियो जाबाय थाखागोन। आरो बेहा जोंहा हिसाब लानांगौ गैया। हाग्रामानि सायाव आं मा बुंनो, हाग्रामायाथ' आं बुंनायनि सिगां नोंथांमोना मिडिया हिसाबै नोंथांमोनानो डेलि बिथांजोंहाय इन्टारभिउ लायो। दा पाब्लिकआव सोंदो, पाब्लिकआ मा होननो, आंथ' माथो बुंबावनो। बिथांमोना मावफुंनो हायाखिसै, दा बेनिखायनो जों दस्राखौ सोलायनो नागिरदों, बिदिल'सो बुंगोन आं। BJP हाग्रामा प्रमद बर'नि सायाव आं बेखौनो बुङो, 100% प्रमद बर'आ देरहासिगोन। दानि जा परिस्थिति up and down, north south east west परिबेसखौ लानानै पाब्लिकफोरखौ लानानै जेनेबा गामि मोनसेयावनो जोङो नुनो मोनोबा 6-7 घरल'सो दंसै, बेनि अनगायै बारा गैया। दा बेवहाय जोङो रोखा जाखाबाय जोंनि काउन्टिङा जोङो प्रमद बर' UPPLआ माने देरहानानै दंखासै एडभान्स। बे बाराव जुदि फैनो हायाब्लानि खोथा गैया, बे बारावनो फैगोन। बे बाराव फैनायखायसो जों बे मुभमेन्टखौ दादों, आरो फैयैनि बाथ्रायानो फैया। बेहाय हाग्रामा महिलारिया जुदि एबा सोरबाया जुदि प्रमद बर'खौ दिल्लीयाव फानबाय होनना बुङोब्ला प्रुफ होथोंसै बिथाङा खय क्र'रनि फानदों, खयस'नि फानदों, खय थाखानि फानदों। माने बिथांमोना फानदोंल' होनना बुङो, नाथाय मानो दाम दरखौ मानो बुंनो रोङा फालाय? बेखौ बुंथों बिथाङा, दिनैनो बुंथों। कारापसनाखौ UPPLनि मानसिल' बुङाखै, दिनै कारापसनाखौ आसाम सरकार अल एबा इण्डियान सरकारानो बिथांमोनखौ नुगासिनो दङ। दा बिथांमोनासो हिसाब लासिगोन, जों UPPLआ लानायाव बहुद उनावसो दंबावो।